ওইদিকে আমার বাড়ির সামনে। হ্যাঁ আমার বাড়ি যাবেন? হ্যাঁ ভালো খবর? খবর ভালো খারাপ? তোমার খবর খারাপ? আমার বাড়ি যাবেন? ওইটা সামনে দেখতেছি, ওইটা ভালো, ওইটা বাড়ি আমরা फरायलायबाय नै नोंथांमोनखौ गोदान भिडिअ मोनसे जायगा फैदोंमोन जोङो, गोसो गैयाबाबो स्रायनो फैबाय आरो ओमफ्राय जुदि चेनेलाव नोंथांमोना जुदि गोदानबा चेनेलखौ लाइक शेयार साबस्क्राइब खालाम। नोंथांमोना डेन्जार जायगा देखायो, ओरैबायदि जायगा नुदों नोंथांमोना नायलांबाय था। बे जायगाखौ जुदि आंखौ बुं मोजां मोनाबा आरो कमेन्ट सेक्सनाव लिर मोजांबा मोजां गाज्रिबा गाज्रि। ओरैबायदि डेन्जार जायगा नुलांगोन, नैबे लामाजों थांगोन जोङो, नायलांबाय था। जों सफैबाय, ओरैबायदि डेन्जार जायगा। नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हर। ओरैबायदि मोजां जायगा, नै फैलांगासिनो जोंना सारखौ गारि नारहोदों आङो। नैबेया दै गोजा, बेयावबो दै दोङो, बरिया बिराद मोजां जायगाया, फेन्टास्टिक। नायनानै ला, मोजां मोनदोंबा कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हर। गोबां बोसोर जाबाय नैबे लहानि दलङा नै बेयो, दिनैसिम गैया, जेबो जायाखै। नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनोबा कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हर। जोंना सारखौ गारि नारहोदों, नैबे दै बलदिया दै, नैजा बोहैलाङो, नैजा फैयो, नैजा ओंखारलाङो। ओरैबायदि मोजां जायगा, नायनानै माबायदि मोनखो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हर। ओरैबायदि आरो नैबे जा मानसिफोरा सोब माबा गोजा, मा होनना बुङो, बाङालि मानसिया बांसिन दोङो। बहुद बोसोर जाबाय, नैबे दिनैसिमबो जायाखै। नोंथांमोननो देखायनो होननानै बेखिनि भिडिअखौ बानायनानै लाना फैबाय। ओइ फंबाय, मारै मोनखो नोङो नैबे दलङाव फैनानै? मोजां मोनदो, बहुद मोजां मोनदो। हा बहुद मोजां मोनदो, बहुद मोजां मोनदों। नै दलङाबो बहुद मोजां जोंना, बापारे लहानि दलं। लहानि नोंथांमोना नुफेरगोन ना नुफेराखै? बेफोरबायदि नुदोंबा कमेन्ट सेक्सनाव लिरनानै, नुवाखैबाबो लिरनानै हर। आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना दाबाव। बेखौनो सर्ट ओरैनो भिडिअ लानानै फैनो होननानै फैबाय। आरो चेनेलखौ नोंथांमोना जुदि मोजां मोनोबा कमेन्ट खालामनो। ओइ उनजा नुदों ना, बेयो गोबां मानसि फैयो, खिन्थु दिनैसिम जेबो जायाखै आगोलनिफ्रायनो। जायगायालाय बहुद मोजां बानायबाय जोङो भिडिअ, आरो चेनेलखौ अननानै लाइक शेयार साबस्क्राइब खालाम। अननानै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। जोंनानै जोङो गारि मारै जागोन? ओइ भाई কি খবর? কই দিয়া ভাল না? ইয়া মোবাইলে দেখি পাবো। ওইটা ভালো। তোমার বাড়ি কত? ওইদিকে আমার বাড়ির সামনে। হ্যাঁ আমার বাড়ি যাবেন? হ্যাঁ ভালো খবর? খবর ভালো খারাপ? তোমার খবর খারাপ? আমার বাড়ি যাবেন? ওইটা সামনে দেখতেছি, ওইটা ভালো, ওইটা বাড়ি আমরা, ওইটা সামনে। হ্যাঁ ফটো তোলা নাই রে, ওইটা বাড়ির সামনে, তোমার চিনে পাও আমি। হ্যাঁ ওইটা সাইকেল আইছি, ওইদিকে সাইকেল আইছি, যাবে আমার বাড়ি? হ্যাঁ ফটো দেখতেছি না, যাবে আমার বাড়ি? যাবে ওইদিকে সামনে? হ্যাঁ ওই थांबाय लोगोफोरा जोंना गारिया नारबाय।